नंखाय जुलिनि रादाय होनानै गंसे गोरिब ओमफ्राय सानथामसो थानानै जिरायनानै नों थांफिननो गोसोबा थांफिननो हागोन होननानै बुंदोंमोन आङो। गावखौ मावरिया रावबो गैया होननानै बुंना लायो। मावरिया होनखादों। गाननाय जोमनाय गिजि गब्लं गाननानै फैजोबदों इयो। आंसो गोदान बायनानै होजोबदों। खैदिनसो थादों नोंदों? बियो जोंनाव 6 मास जादोंदां। 6 मास थादों। मा मोनदोंमोन? दैथुन बसुमतारी। मानि थाखाय फैदोंमोन बियो आंखौ हाबा लागोन होननानै फैदों। गाव दायो मा मावो होनना बुंदों बियो? बियो दायो NDB आव दङनो। गोदान पार्टियाव दं होनो। ओमफ्राय सिगाङावलाय निउसाव मावो होनबाय थायोमोन आरो। ओमफ्राय निउसावबो मावो होनना बुंबाय। निउसाव मावो होननानै बुंबाय थादों आरो। ओमफ्राय आं होनदों निउसाव मावलायनायानो बिदि गोदाव सोराव जायो नामा होनदोंमोन आङो। ओमफ्राय आंनि बिमाया आंनि डकुमेन्टसफोरखौ सावना होजोब्बाय। ओमफ्राय एकाउन्टआ आंना बिमानिखौसो होदोंमोन। बिमानावसो हाबजोबो आं मोनजाया। ओमफ्राय रमेन सारासो आंनो 500 होयो। बेजोंसो आं सोलियो। बै बरमानि निउस रमेन सारा बेनि नामखौबो लाबावदो। बिनि नाम्बारखौ आंनो होखादों। गासिबो सिख्लाफोरनो होयोनो बियो। बिसोरजों अफिसाव मावफायोनो। ओमफ्राय बिनि थाखा फैसाफ्रा दायो बेनावनो जमा दंजोबो। बेनाव थांनानै बिहैनांगौनो बिदि होनदों। आं ओंखायनो फन हरदोंमोन आङो रमेन सारनाव। रमेन सारा आंनि फनखौ बिजि खालामनानै दोनदों। हमाखै रायलायाखै आंजों। आं बिराद दुखु मोनदों आरो रमेन सारखौ। बिजों आं फनबो रायलायनो मोनदों सिगाङाव जोंहानाव फैयैयाव। बिसिनाव थायोमोननो। गोजौ गिदिरथारमोन ना? दायो सानबेसे थाफैखो ओमफ्राय नोंसिनाव? बियो 6 मास थादों। 6 मास थानायनि उनाव बेनिफ्राय नोंनिफ्राय मा लांखो? बियो आंनिफ्राय 1,10,000 फैसा मोनदोंमोन हा फाननायनि। जोङो हाबानि खरस आरो जोङो न'खर सोलिनांगौ होननानै हा बिगासे जों खस्थ' खालामनानै बायनानै दोननाय दंमोन। बेखौ फानबाय आरो जोङो हाबाबो जानांगौ। ओमफ्राय संसार सोलिनांगौ होननानै फानबाय आरो जोङो जबरदस्ति फानबाय आरो। फाननानै दाना फैसाखौ गावसो लाबाय थायो आरो। आंखौ दांनोनो होआ। ओमफ्राय मा लांखो बियो? ओमफ्राय बेखौबो लाना दिनै एसे गाबोन एसे फोजोबबाय आरो फैसाखौ। साननैसोआवनो फोजोबबाय बियो। फैसाखौ फोजोबजोब्बाय। बेनिफ्राय ओमफ्राय फोजोबजोबनानै आरो बेबो जोब्बाय। ओमफ्राय आरो मोसौ हालिसे दंमोन। बेखौबो आंखौ बुलायलायनानै 15,000 फैसा नांगौ होननानै जबरदस्ति फानहोबाय आरो। फंबाया गाबगुलायबाय ओमफ्राय मोसौखौ फाननांनायनि।
ओमफ्राय बेखौ फानखांबाय आरो बोरमा दंमोन बेखौबो फानहोबावबाय 5,000 मोनदोंमोन आरो बोरमाया मोसौ बेखौबो लांबाय ओमफ्राय आरो बाइक गंसे लाना थांदों आरो आं बाइकखौ बुंनो रोङा बाइकखौ सोर बायदोंमोन नों बायदोंमोन नामा जों फंबायजों आंजोंनो ज' बायदोंमोन सानैजों फंबाया बाइक सालायनो लुगैदों होनबाय थानायखाय मोसौ हालिसे फाननानै बायनानै होदोंमोन आरो आं फन खालामबा हमो ना हमा फनखौ बिजि खालामनानै दोनो ओमफ्राय गाव गोसो जाबा मालाबा हमोमोन ओमफ्राय सम गैया आं हाग्रायाव दङ सारा जोंना रायज्लायनो होआ होनबाय बिनि नाम्बारा दायो बियो नाम्बारा मोनसे दङ ओमफ्राय अनेकथा किसिमनि नाम्बार लायो बियो मोनसेखौल' आंनो हरो ओमफ्राय मोनसेखौ बिनि गोसोथोनाय सासे सिख्लानिफ्राय मोनदों आरो आं बे गोसोथोनाया बहानि बेनो बिनि गोसोथोनाया दायो रियेल गोसोथोथारनाया लिसिं फाख्रि बारियाव गाग्रा दा नों लास्टाव मा बुंगोन बेखौथ' केस होबा बे थैथारगोन हा बेखौ केस होयोब्ला पुलिसा हमनानै बेखौ आंनो नांगौ गारिखौ जों फैसाखौ जों नांगौ आं होआखैमोन अननानै होआखैमोन आं नों पुलिसबो केस जुदि होआखै माबायोब्ला नोंनि जिखिनि फैसाखौ लांदों बेखौ होफैयोबा नोंथाङा आयेननि राहा लागोन लाया बेखौ मोनफैथारोबा आं जेबो खालामनो गोसो गैयामोन आरो मालायनि जिबनखौबो आं नस्थ' खालामनो गोसो गैयामोन आरो नाथाय नों केस होयोबा बेनि जिबना सेसखा आं दा होफैयाब्ला आयेननि राहा लागोन लागोन आं नांगौ आंनो जिखुनु नांथारगौ आं बिराद सोलिनो उसुबिदा जादों आं बिनि थाखायनो आं बिराद खस्थ'बो मोनबाय फैसा खामायनायाव नेना हाजिरा 150ल' मोनो 150जोंनो आंनो माने आइनो मुलि बायनो आंनो जानो जायो सोर सोर दङ नोंसोरनाव रावबो गैया आंजोंल' बिफं सासेयाबो रियेल बिफं नङा आंनि फंबाय दङ फंबाया मावरिया माने फंबाय सासे थानायाबो मावरिया आरोना मावरिया होमबा जे न'खरनि जि नायनायानो सोब नोंनि सायाव गोलैयो दा बेबो हाग्रानाव दङ थानोनो हायि बायदि जागासिनो दङ फंबाया हा फाननो नागिरबाय हाखौ फाननो होआ गामिनि मानसिफ्रा गाथेयो ओमफ्राय आरो बन्दक होनानै मानसिखौनो बेयाव फैदो हाखौ फाननो हाला होनदोंमोन आं ओंखारबोनो हाया गासिबो टिभि एन्टेनारफोरखौ सिन्थाय लांखोमाबाय क'क्राझाराव थायो दिनैनि दिनाव जे रायजो राजाफोरखौ मा खावलायनो लुगैयो जे बै सेंग्रानि सायाव आरो नोंसोरनि जि न'खरखौ जे हा फाननो होआ बेनि सायाव मा खावलायनो लुगैयो आं हाखौ फाननो हानांगौ आं फंबायखौ हारसिं गारबोआ मावरियासो बेबो रावबो गैया उन्दैनिफ्रायनो मावरिया उन्दैयावनो आबसु आन्दोलनाव बिनि बिमा बिफाया थैजोबदों ओमफ्राय दा जों लोगोसे लाबोनानै दोनफैनो बेहाय फंबाया बहानिमोन आगोलाव बेयावनो जोंनियावनो ओइयावमोन बिसान न'आ बिसिनि फंबाय जे बिमा बिफाया मा खालामो थैजोब्बाय मा जानानै आबसु आन्दलनाव बिनि बिमाया बिनि आगैनि जोनोमाव थैदों ओमफ्राय बिफाया माबा हथात मा जानाय खिलाय गोबालाय जानानै थैदों आनै थैखांनानै ओंखायनो आं बेखौबो हारसिं दोनबोनो हाया लाबोगोन आरो ओमफ्राय आं लेंहरगासिनो दं नांगौबा जों बेहायनो खस्थ' खालामनानै जागोन होननानै लाबोनो नागिरदों ओमफ्राय दा फंबाया आंखौ रायबाय थायो आरो गारिनि थाखाय रायहरबाय थायो गारिखौ नांथारगौ बिहरबा बियो हाजिदाव हरो पुलिस केस होननानै आंखौ हाजिदाव हरोसो आरो बिहरबा दा नों बै जायनिखि जाहोनाव नोंजों थाफैनाय सेंग्रा बे थाफैनाय सेंग्राखौ नोङो फैफिननो होगोन ना नोंनि लांनाय जिखुनु फैसा बा गारि बेखौ नों मोनफिननो लुगैगोन फैफिनबाबो मोजां सोलिनाय नंला बियो सारमोन बिदि गोसोथोनाय गोनां मानसिया मोजां जाया गारि आरो फैसाखौ लुगैयो दा गारिखौ जों फैसाखौ जों नांगौ आरो आंनिफ्राय मोसौ फाननायनिबो थांदेरदोंना बेनाव मोसौखौ 32,000 मोनदों फानदोंमोन बेफोर फैसाया सेस आरो बोरमाबो फानदों आरो आंनिफ्राय जिखिनि हाजिरा मावनाय बेफोर गासिबो धंस' हाजिरा मावनानै जाहोदोंमोन आं बेखौ आरो आंनि मान सनमान गासिबो नस्थ' जाजोब्बाय बेयो सानबैसे जाखो नोंसिनिफ्राय खारनाया बियो जुलाइ आगस्ट' थांदोंमोनदां जुलाइ ना आगस्ट'मोनथाय बिदि थांदों आरो बे जाथायनि सायाव जे रायजो राजाफोरनो खौरां होनो हायाखै जे न'खरनिफ्राय आं रायजोफोरखौबो आङो थगायनाय बादि जादों बेखौ अननानैनो आं फैफिनगौबा साजा होनो गोसो गैयिजों आं बेखौ रावनोबो जनायाखैमोन रावनोबो खिथायाखैमोन आं बिराद अनदोंमोन मावरिया होननायखाय नाथाय आंनि अननायखौ सिनायाखै बियो खालि जुमाय लोङो आंखौ बुयोमोन बियो न' सिङाव सोनानै बुयोमोन बियो सम आंखौ खनसेबो गावहानो जुमाय लोंहैबाय ओमफ्राय गोदान अबाव थांदों होननानै नागिरहैबाय आंखौ फाननो थांदों होननानै दख'ना खुलाबजोबनानै बुदों बियो आंखौ बिदि गाज्रि आखल बियो
ओंखायनो आं बे फैफिनबाबो मोजां जाखाला आरो आं बे स्टेजाव मावोमोन नालाय आंखौ दाखालि बे स्टेजनि मेडाम होननानै हाजिदाव होदों गोसोथोनायजों बेजों फन हरनानै हिन्जावा फन खालामनानै होबाय कनफारेन्सआव खालामबाय ओमफ्राय हाजिदाव होदों आंखौ ओंखायनो आं बिनिफ्राय बियो फैबाबो मोजां जाखाला आंनिफ्राय जि लांदों बेखौल' आंनो नांगौ आरो दायो